जोङो माने आङो जोंनि सिगां जोङो 17 बोसोर जोङो बिपिएफआव थाबाय ओमफ्राय जोङो जेबो साक्सेस जानायखौ मोनाखिसै बा जों दिनै नुबाय जोंनि इउपिपिएल सरकारा सारनि दैदेननायाव जों मोजां सान्थि परिबेसखौ नुनानै जोङो दिनैहाय इउपिपिएलआवहाय जइन जानो फैबाय जाबाय। साबसिन जइन जाफैखो दिनै नोंथांमोनजों लोगोसे? जोंनियावहाय दङमोन 35 जन दंमोन खिन्थु माखासे सफैनो हायाखिसै बिसोरबो फैगोन उनावहाय। मा प्राइमारिनिफ्राय जइन जादों नोंथांमोना? थुक्राझार प्राइमारिनिफ्राय औ थुक्राझार प्राइमारिनिफ्राय जोङो जइन जाफैदों। जोङो सुद्द' सारजोंहाय जोङो बेबायदि जगाजग जानानैहाय दिनैनि बे जइनखौ जों लानाय जादों। मा बिबानाव दंमोन? आङो बिपिएफनि समावहाय आङो प्रेसिडेन्ट दंमोन 10 बोसोर प्रेसिडेन्ट प्राइमारिनि आं प्रेसिडेन्टमोन। ओमफ्राय जोङो बहुद जों खाम्फाखौहाय हेल्प होदोंमोन चिफ सारखौबो हेल्प होदोंमोन नाथाय साक्सेस जायाखिसै दा बेबायदि जादों आरो दा साक्सेस नुयैखाय जों फैफिनबाय। आं दा एकबाइजाराव दङ बिपिएफनि एकबाइजार ओमफ्राय 25टा गामिनि निजला स्लुइस गेटनि प्रेसिडेन्ट। दा जोंनियावहाय गैयाब्लाबो 10,000सो मेम्बारफोर दङ जबदारफोर दं। जोंनि निजला स्लुइस गेटनि दैया बेंटल धालिगावसिम फैयो बे स्लुइस गेट निज्लागुरि स्लुइस गेटनिया। दा बेबायदि जोङो बे गोनांथिखौ जोङो लानानै सारजोंहाय जों रायज्लायफैदों। दा मा गोनांथि दं नोंथांमोननि एरियायाव डेभेलपमेन्ट? जोंनो डेभेलपमेन्टनि थाखायथ' गोबां बान्दोआबो दिनै आनकमप्लिट जाबाय। कमप्लिटना जायाखै दाबो गोबां रायजो राजाफ्रा खस्थ' मोनो। दिनैहाय दैज्लां समायावहाय बेबायदि 20 बार गाहाम बान्दो खोनाङो पाब्लिकफ्रा थांनानैहाय फैसा खांनानैहाय जों गेटमेननो होयो फिडारफोरनो। बेबायदि जोङो टेक्स होनाङो बङाइगाव डिभिजनावहाय बेखौ 60 थाखा बिगायाव खांनानै जोङो 4 लेबारफोरजों दोनो 8,000 जोङो बेबायदि मान्थलि होयो। दा बेबायदि जोङो स्लुइस गेटआ सोलिनानै दं। ओमफ्राय जोङो खामानि जादोंमोन जतिन बरा सारा हैदोंमोन जोंनो बे जों 5 लाख थाखा होदोंमोन। बेखौ जोङो इस्टिमेट बनायबाय पिनारडियाव खारबाय बोजों जों खारबाय। दा फाइला बिटिसियावहाय दंहैयो ओमफ्राय दा सहियाखौनो होआ ओरैबायदि। दा सारनो खोथाखाबाय आंखौहाय सारा बेखौ नायसिगोन होननानै बुंदों। जायोब्लाथ' जोंनि थाखाय बिराद मोजां। जोंनि सेक्रेटारियानो दङ नै आंनि खाथियावनो। बेबायदि माने जोङो सान्थि हिसाबै फैबाय बर' हिसाबै बर' जाथिया थांना थानांगौ खौसेथि जानांगौ बे हिसाबै जोङो फैनाय जादों। बिजेपियावलाय जोंलाय माथो थांनो दाथ' थाङाना बर'आनो बर' थानांगौ बर'जोंनो रायजो जानांगौ बेबायदि आरो। औ दे।